क'क्राझारनि DTO अफिसार DHAJEN बासुमातारीया मोनसे गोनांथार खौरां फोसावदों कमार्शियेल आरो प्राइभेट गारि सालायग्राफोरनि थाखाय। 29 मार्च आरो 31 मार्चआव अफिसियेल बन्द थाब्लाबो क'क्राझार जिल्लानि DTO अफिसा खुलायैनो थागोन। जाय बिथांमोननि गारिफ्रा टेक्स फेल जानानै दं बिथांमोना बे दिनखालिबो मावख'आव फैनानै टेक्सखौ क्लियार खालामफैनो हागोन। सिगांनिफ्रायनो बुंबोखानाय बायदि जाय बिथांमोना कमार्शियेल आरो प्राइभेट गारि सालायगिरि बिथांमोननि गारिया जुदि टेक्स फेल जाना दं अब्ला थाबैनो टेक्सखौ होनो खावलायबाय थाबोदों। जुदि बे टेक्स फेल जाना थानायखौ क्लियार खालामना लायाब्ला नोंथांनि गारि मटरखौ हान्थामेला बिफाना राजा लामानिफ्रायबो दिखोना लांगोन आरो जुरिमानाबो होनांगोन नोंथाङा। बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो बे टेक्स फेल जाना थानायखौ क्लियार खालामाखै बिथांमोना फैगौ 29 मार्च आरो 31 मार्चआवबो मावख'आव फैनानै टेक्सखौ क्लियार खालामफैनो हागोन होनना खावलायदों DTOनि अफिसार DHAJEN बासुमातारीया। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार DTO अफिसार DHAJEN बासुमातारीया मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। 31 मार्च फाइनान्सियेल इयार एन्डिं बेजों सोमोन्दो थानाय मोनसे गोनां फोसावथाय दङ। आङो गारि बिगोमा बिथांमोननिसिम बेखौ फोरमायनो नागिरदों जे दिनै 28 तारिख मार्चनि गाबोन 29 तारिख। 29 तारिखआव जोंना गुड फ्राइडे अफिसियेल हलिडे। ओमफ्राय हजोंहाय दंहैबावो 31 मार्चआ सानडे रबिबार गोलैयो। थ' बे साननैया अफिसियेल हलिडे बन्दनि दिन आरोखि। खिन्थु नैबे मार्च फाइनान्सियेल इयार एन्डिंनि थाखाय सरकारनि बिथोन बादियै जोंनि नैबे हान्थामेला बिफाना DTO अफिसा 29 अक्ट' माने गाबोन शुक्रबार गुड फ्राइडेबाबो बन्दबाबो खुला थागोन। नर्मेलि अफिसा सोलिगोन आरो रबिबार खालिबो माने 31 तारिख खालिबो नैबे जोंनि अफिसा खुला थागोन। बन्दनि दिनबाबो खुला थागोन। बेनिखायनो सोरबाफोर गारि बिगोमाफोरा माने गावसिनि रेभिनिउ टेक्सखौ होनो दङब्ला बिथांमोना बन्दबाबो अफिसाव फैनानै बे खाबुखौ लानो हागोन। मोनसे गोनां खोथाया जाहैबाय कमार्शियेल भेहिकल्स माने जायफ्रा माने माबा भारा होनाय गारि बेफोर माने सोरनाबा 31 मार्चआव टेक्सआ जोबगोन आरो हमनानै ला। दा बिथांमोनहा 31 मार्चनि सिगां जुदि होआब्ला नैबे 1 एप्रिलावथ' आल्टिमेटलि बिथांमोनहा माने टेक्स फेल जासिगोन ना। गतिके बेनि सिगां होआब्ला जों मोनसे बेबस्था लादों। बे गभर्नमेन्टनि इन्सट्राक्सन दङ। जोङो अनलाइन माने बिसोरनि एगेन्स्टै माने इ-चालान इस्यु खालामगोन। डेट मिन्स 31 तारिखनि सिम जायहा टेक्स भेलिडिटि दं बिस्रा 1 तारिखआव जुदि फेल जायोबा अट'मेटिक माने 5,000 खरि फाइन नांगोन बिसोर। माने जों अनलाइन माने इ-चालान होगोन नालाय। बेनिखायनो नैबे 31 तारिखनि सिगांनो बिथांमोना जाहाथे बे गावनि होनो गोनां जिथु टेक्स बेखौ जाहाथे होयो। दा बेनि थाखायनो नैबे बन्दबाबो जों अफिसखौ खुला लाखिदों जाहाथे बे खाबुखौ लानो हायो। आं बारे होनगासिनो दङ 29 तारिख खालि गुड फ्राइडेबाबो अफिसा खुला थागोन आरो 31 तारिख खालि रबिबारबाबो अफिसा खुला थागोन। गोजोन्थों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900
584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।